खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों समाजारि बिजोङाव खामानि गैया दामानि गैया गावजों गाव बखिलायबाय थाग्राफोरखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै बिएलटिनि दाजेनगिरि मासिगिरि बिर चिराग बसुमतारिनि 28थि थैनाय सान फालिथायाव बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आथिखाल बारग' बिएलटि अनसाय आफादनि मासिगिरि मन' कुमार ब्रह्म बिथाङा बेसेनगोसा बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। आन्दलननि समाव हासुआव गैया खियाव गैया मानसिफोरा दैदेनगिरिफोरनि मुंखौ लायै लायै रायनो सोर मोनथाय होखो बिसोरनो होनना गोख्रों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानाबो बिथां मन' कुमार ब्रह्म बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। जोंनो जातिनि खौसेथि नांगौ, जातियाव लिडारा बारा जाबाय, जातियाव संगठना बारा जाबाय, जातियाव पलिटिकेल पार्टी राजखान्थि हान्जाया बारा जाबाय, जातिनि गुबै थांखि मेन गल लामाया गेंग्रा गेंग्रि जाबाय, बे गेंग्रा गेंग्रि लामाखौ फोसाबनो नांगौ होनना गोख्रों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लाना बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोजोननाय फोरमायथिदों। बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिर चिराग बसुमतारिनि 28थि रुंसारि सान फालिनाय हाबाफारियाव बर'नि माहारियारि आफाद गौथुम आरो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ जयै नुनो मोननानै गोजोननाय फोरमायथिदों बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे गोजोनथाव फोसावथाय फोसावदों। बिर चिराग बसुमतारिनि मांखरसालिखौ साखोन सिखोनै लाखिबाय थानो थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय दानफायाव 20,000 रां जगायनाय जासिगोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीआव सोलिबाय थानाय कामाख्या मन्दिरनि अम्बुबासि मेलायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाहैदों आरो बोर लाहैदों। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नखरजों लोगोसे बिमा कामाख्यानियाव बोर लाहैदों आरो खुलुमहैनायखौ नुनो मोननाय जादों। बलिउड सावथुन मुलुगनि काटालागा मेथाइनि गेजेरजों हरसेनि गेजेरावनो मुंदांखा जानाय फावखुंग्रि शेफाली जारिवालाया हार्ट एटेक जानानै थांनाय हराव हरखाबै रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। रुंसारि जानाय समाव फावखुंग्रि बिथां शेफाली जारिवालानि बैसोआ 42 बोसोर जाबायमोन। बिथांनि हरखाबै थैनायाव बिथांनि नखरजों लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों। मोनसे जोबोर दुखुनांथाव आरो बिखाखामथाव जाथाय सोमजिदों सिमलिबारि दिंखियाबारिनि गंसे गामियाव। गावनि असे बिमाखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। गावनि जोनोमगिरि बिमाखौ रुवाजों दानथारना सिथ्लायाव हारसिङै सावनानै दोनदों सिमलिबारि दिंखियाबारि गामिनि धनजित बर' मुंनि सासे सुबुङा। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हराव गावनि असे जोनोमगिरि बिमाखौ रुवाजों दानथारना सिथ्लायाव हारसिङै सावनानै दोनदों धनजित बर' मुंनि सासे सुबुङा। 2021 इं मायथाइयाव गावनि असे बिफाखौबो दानथारनानै बुथारदोंमोन होनना मिथिनो मोनदों। बेबायदि गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया मा जाहोननि थाखाय जानो मोनखो बेनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। बिटिआर सोरखारा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बिटिआर सोरखारा लाइमोनफोरनि थाखाय बेसेन नाङै 6 दाननि थाखाय डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन ट्रेनिंनि मोनसे खाबु लाना फैदों। गोसो गुदुं लाइमोनफोरा डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन ट्रेनिं कर्सनि थाखाय आर'जलाइ एबा एप्लाइ खालामनो हासिगोन।
गोसो गुदुं लाइमोनफोरा बे डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन ट्रेनिंखौ बिटिआरनि सिङाव थानाय बायदि ट्रेनिं सेन्टाराव लानो हागोन जेरै टंला कलेज, उदालगुरि कलेज, खैराबारि कलेज, मासबाद कलेज, कलागुरु विष्णुराभा डिग्री कलेज बायदि ट्रेनिं सेन्टारफोराव नोंथांमोना लानो हागोन। उदालगुरि जिल्ला एबसुआ सोलोंथाइ बिथिंखौ फोजौखांनो गोबां मावबिथांखि लादों। सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामनो खामानि मावगोन। उदालगुरि एबसुआ थांनाय सानाव जिल्लानि मावफुं मेलनि गेजेरजों गोबां थांखि लानायखौ खौरां मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला एबसुआ भेरगाव महकुमा बिजाब बाख्रि नब्लाङाव खुंनाय 5थि मावफुं मेलनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिंखौ गाहाय बिथा खालामनानै गोख्रोङै खामानि मावनो थांखि लादों। आफादगिरि कर्नेलियास दैमारिनि आफाद सामलायनाय मावफुं मेलाव जिल्लानि गासै मोन 22 दखरा एबसुनि आफादगिरि, सोलोंथाइ नेहाथारि, लोगो नेहाथारि, थुनलाइ नेहाथारिजों लोगोसे जिल्लानि गासै बिबानगिरि मावथि फरायसा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबा लोगो मोनगोन। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम खोनासंबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।